प्रथमे आमार रानी बसुमतारी ইয়াৰ পিছত আমাৰ গাৰ্জেনক লিজা শৰ্মা চাকৰি দিয়ক সকলোৱে ধন্যবাদ উপাসভাপতিসকল ইয়াৰनि डेपुटि चीफ गोविंद बसुमतारी बिथांखौ आरो UPPL नि मावगिरिफोरखौ जोबोर गोजोननाय मोनदों जोंखौ एनकारेज खालामनायनि थाखाय जाहाथे जों गावनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो फिउचाराव बिनि थाखाय जोबोर जोबोर थेंक इउ नोंथांनि जाफुंसारनायाव सोरबायदिनो माबायदि मदद खालामदों मदद नोंथांनि जाफुंसारनायाव माबायदि मददखौ मोनदोंमोन नोंथाङा सोरनिफ्राय माबायदि मदद मोनदों आंनो मदद होगिरियाथ' फार्स्टआवनो आंनि बिमा आरो आंनि फंबायाबो जोबोर मदद खालामदों आंखौ एग्जामाव दोनहैनाय लांलाय लाबोलाय खालामदों आरो आंनि लोगोफोराबो जोबोर मदद खालामदों आरो आं गावखौबो क्रेडिट होनो सानो आंबो जोबोर खस्थ' खालामदों बेनो आरो फैबाय थानाय लाइमोनफोरनो मा मेसेज होगोन नोंथाङा जाय बिथांमोना गोसो गुदुं फैबाय थानाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो मानसिफोरा जोबोर गोरा एग्जाम बियो होननानै सानो बिदि नङा गोरायालाय गोरा नंगौ खस्थ' खालामनांगोन नाजानांगोन गोसोआव लुगैनाय मोनसे थानांगोन जे औ आं बेखौ जाथारनांगोन बिदि होननानै सानबानो खस्थ' खालामबानो फरायबानो मोजाङै हागोन आरो जेबो हायिनि बाथ्रायानो गैया बेवहाय